गुनजिता ननिताया मा खालामनाय जौथिखौ मा खामानि मावनाय जाखो ननिता डास्टारजों ब्लेकबर्डखौसो हुगारो नाथाय नों मानो आब'खौ डास्टारजों खुबैना नांगौ गुनजिता नंगौना नङा ननिता नों बहुद गाज्रि खामानि मावबाय हा दे आब'नियाव निमाहा बिदो सरि आब' गुनजिता नोंबो हाक खालाम थेवब्लाबो रा नाथाय बेबायदि खालामनो मोना दै नोंसोरो अनज्लायनांगौ साबाय ज्योति दे एबा निमाहा हो दै नोंसोरो लोगो न'खरसेनि मानसि दे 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 आरो नोंनि बार्थडेआवबो लांलायगोन ना बा थांगोन ना बा आरो नोंसोरनि मोसानाय भिडिअखौ आं होबायनो थादो फेसबुकाव थां नोंसोर गेलेनो थां दे ननिता थांदो बाय बाय गुनजिता बा ननिताखौ जोथोन लादो गोग्लैबायगोन थां बाय बाय थांदो गेले थां बल नांगोन थां दे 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 मा जागोन फिसाफोरदो जोंहा ननिताया इमान दुस्थ' अननोबो गोरों मानसिफोरखौ